Hello, welcome to my second channel. आं बेबायदि मोनसे जायगाखौ देखायगासिनो दङ जायखौहाय नोंथांमोना दासिमबो नुफेराखै। बिराद मोजां सिखारोना आये माबा अरबायलै लादु waterfall flowing from the Bhutan, you see. बेयो जास्ट फानि एन्ड आं नोंसोरनो धेमालि देखायदों आरो जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो बेल आइकनखौ दाबायना हो। थेंक इउ फर